बांगोन दा बेखौ डिसिसन लानो थाखाय मोनसे कमिसन दानाय जागोन आरो आसा खालामदों बे उइदिन 2 months बाउन्डारि इमप्लिमेन्टेसन खालामनायनि बे इस्यु जि कमिसन दानो गोनां बेखौबो दागोन खारन बेखौ दायोबासो जा बाउन्डारि डिसिसन बा बाउन्डारि माखौ एक्सटेनसननि बाथ्राखौ डिसिसन लानो हागोन इटिमेटे जोंनिफ्राय 1100 भिलेज आरो बेखौ सरकारनि खाथियाव साबमिट खालामनाय जाखाबाय आरो मेप मोनसे जों बानायनो होखाबाय बबे हालागै बर'लेण्ड जानांगौ आरो बेखौ बे कमिसना डिसिसनखौ बिथांमोना भेरिफाइ खालामगोन नायनांगोन स्पट भेरिफिकेसन खालामगोन आरो डकुमेन्टारि भेरिफिकेसन खालामगोन आरो बेखौ माबानानै भेरिफाइ खालामनानै जुदि थिग मोनोबा बेखौ लोगो लोगो डिक्लेयार खालामगोन आरो जों आसा खालामदों बियो उइदिन 2 months दङबाबो किसु मासनि भितराव बे कमप्लिट जागोन जुदिও जा फाइनेन्स मिनिस्टार आसामनि फाइनेन्स मिनिस्टार चिफ मिनिस्टारा उइदिन 2 months बे BTR सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामगोन होनना बुंदोंबो उइदिन 2 months कमप्लिटथ' जानाय नङा किसु हयथ' जागोन जेरै NDFनि केस उइथड्र खालामनाय बाथ्रा दं आरो बे केस उइथड्र खालामनाया एसेबां इजि नङा खालामगोन खिन्थु बेखौ मास मोनसे मोननैनि भितराव फोजोबनो हाया खारन केस रेकर्ड नागिरजोबनांगोन दासिमहालागै NDFनि एगेन्सै जाबसिननानै जेसेबां केसफोर दं बे केसफोरखौ नागिरनायावनो खमावनो 2-3 माससो नांगोन बेनिफ्राय जा रिहेबिलिटेसन बाथ्रा फैबाय बेनिफ्राय रिहेबिलिटेसनावनो बे किसुमान स्किम होनाय बाथ्रा साकरि होनायनि बाथ्रा बिभिन्न गभर्नमेन्ट डिपार्टमेन्टआ रिक्रुटमेन्ट खालामनाय बाथ्रा दं बे गासैखौबो इमप्लिमेन्ट खालामनाय बेखौ पर्यायक्रम लासैनो खालामनानै खनसेनो उइदिन 2 months कमप्लिट जानांगौ खिन्थु जों बेखौनो आसा खालामदों जे वान्स इमप्लिमेन्टेसना स्टार्ट जानाय मिन्स बे कन्टिनिउ जालांबाय थागोन आरो हयथ' 6 months बा 1 yearनि भितराव कमप्लिट जाहैगोन जों सानाखै जों लुगैयाखै जे उइदिन 2 months कमप्लिट जानांगौ होननानै खिन्थु स्टार्ट जानांगौ स्टार्ट जायोब्ला बे कन्टिनिउ जालांबाय थागोन आरो जोबगोन भारत सरकार आरो आसाम सरकारा BTR सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय मोनसे इनिसियेटिभ लाजेनबाय बेनि थाखाय जोंनो गोजोनथाव बाथ्रा दिनै हाग्रामा महिलारिया BTR सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामा होनना बुंदों BTR सुक्ति जेबो गैया होननाबो बुंदों मालाबा समाव जिर' होननाबो बुंदों मालाबा समाव दावदै गला होनना बुंदों खिन्थु दावदै गलाना जिर' नामा बे BTR सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामबा बे प्रमान जाहैगोन दिनै हाग्रामा महिलारिया आसलथे बुंनो थाङोब्ला थांनाय 17 बोसोर BTCखौ सासन खालामनाय रायजो राजाफोरनो जेबो होनो हायाखै आरो बेखौ होनो हायैखाय दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव नैबे बिसायख'थियाव माखौ लानानै मोखां दिन्थिहोगोन बिनि जेबो उपाय मोनैखाय थगाय थसि रायजो राजाफोरनि जि एटेनसन बेखौ फारसे गुबुन फारसे द्र' खालामनानै BTR सुक्ति जेबो गैया दावदै गलासो होनना बुंनानै आरो खनसेबाव BTCनि गादि दखल खालामबावनो हायो नामा बेबायदि मोनसे अपसेस्टा खालामदों आरो जों फोथायो बिथांनि अपसेस्टा बिथांनि नाजानाय फेलें जागोन कारण रायजो राजाफ्रा बिथांखौ कुनुदिन फोथायलिया कारण BTRआ मोनसे प्रेक्टिकेल आरो जातिनि प्रग्रेसिभ मेन्टेलिटिखौ लानानै दानाय मोनसे सुक्ति आरो बे सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामबा दुलाराय BTR ओनसोलाव रायजो जानाय गासैबो जाति जनखौ जौगानो हागोन थांना थानायनि खाबु मोनगोन आरो जोंनि इयुन जोलैनि थाखाय बे सुक्तिया जोबोद मोजां जागोन आरो बेनिखायनो जों गासैबो रायजो राजाफ्रा BTR सुक्ति इमप्लिमेन्ट जाजानायखौ लुगैयो आरो पार्टिकुलारलि जों UPPLआ जुदि सरकार दानो हायो बे बिसायख'थि देरहानानै अब्ला BTR सुक्तिनि मोनफ्रोमबो बाथ्राखौ जों इमप्लिमेन्ट खालामनानै जोंनि ओनसोलाव थांनानै थानाय गासै जाति जनगोष्ठिफोरखौ मोजाङैनो सुख गोजोनै जौगानाय महरजों थांना थानायखौ जों नाजागोन बेबायदि थांना थानायनि बेबस्थाखौ जों लाबोगोन सार सनितपुर बिस्वनाथनि रायजो राजाया माने सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि माखासे ओनसोलानो बेहाय जोंनि BTR ओनसोलाव गासैबो सनितपुर माबानि गासैबो ओनसोला हाबजोबनाय नङा खिन्थु साम पार्ट जिखिनि एरिया कन्टिगुवास ट्राइबेल डमिनेटेड एरिया ट्राइबेल इनहेबिटेड एरिया बेखिनिया BTR ओनसोलाव हाबगोन कारण BTR बे 6 सिडुल काउन्सिला मोनसे कन्टिगुवास मोनसे बाउन्डारिनि गेजेराव थानो गोनां जायो कन्टिगुवास बाउन्डारिनि गेजेराव बेनिखायनो कन्टिगुवास जिखिनि ट्राइबेल गामि बेखिनिया BTR ओनसोलाव हाबगोन आरो बाखि जायफोर लेरेट थेरेट गोजान गोजान हारसिं हारसिं गोसारनानै थानाय गामि बेफोर खिन्थु BTR हाबनाय नङा बेनिखायनो जों रायजो राजाफोरखौ बेखौसो खावलायनो नागिरदों जे जों इटिमेटे 1100 भिलेजनि लिस्ट होखाबाय आरो मोनसे मेप होखाबाय बे मेपनि सिङाव थानाय बर' गामिफ्रा BTR ओनसोलाव हाबगोन बे लिस्ट होनाय गामिफोरनि सिङाव थानाय बर' गामिफ्रा गासैबो
BTR ओनसोलाव होगोन खिन्थु बाखि लिस्टनि बाहेरायाव थानाय बा जोंनि जिखिनि मेपनि बाहेरायाव थानाय जिखिनि बर' गामि बे स्पेसियेलि जा डेजार्ट मा बुंगोन लेरेट थेरेटे गोजान गोजानै हारसिं गोसारनानै थानाय बेबायदि गामिफोर खिन्थु BTR हाबनाय नङा बेफोरो बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव हाबगोन बेनिखायनो गोनो गोथो जानांगौ दरकार गैया कन्टिनिउस एरियायाव थानाय बर' गामिफ्रा BTR हाबखागोन बेखौ बिथां खाथां जायो होननानै निश्चिन्त मोननो थानाया मोजां आरो जायफ्रा लेरे थेरेटे लिंक गैयाजासे हारसिं हारसिं गोसारना थानाय गामिफोर बेफोर खिन्थु BTR हाबनाय खारन BTR सिक्स सिडुल काउन्सिल जानायखाय बे मोनसे टेरिटरियेल बाउन्डारिनिफ्राय थानो गोनां जायो आरो बेवहाय बेखौ सिक्स सिडुला बेनो मोनसे टेरिटरियेल बाउन्डारि भितराव थानो गोनां आरो बेबायदि जानोब्ला बे कन्टिगुवास एरिया जानो कन्टिगुवास गामि जानांगौ बेनिखायनो जायफोर कन्टिगुवास एरिया बिसोरो सिन्था खालामना जे बे BTR हाबखागोन आरो BTR हाबोबा बेयो सिक्स सिडुल प्रभिजनखौ मोनगोन आरो बर' कसारि अट'नमास काउन्सिलफ्रा हारसिं हारसिं गोसारना थानाय बिसोरो बर' अट'नमास काउन्सिल जागोन आरो बे बर' कसारि अट'नमास काउन्सिला आसाम स्टेटनि स्टेट एक्ट मथेसो मोनसे अट'नमास काउन्सिल हिसाबै बाहायजागोन आरो बिथांमोनाबो मोनसे काउन्सिल थागोन चिफ थागोन MCLA थागोन खिन्थु पावार एन्ड फांसना आसाम सरकारजों नियन्त्रण खालामजानाय जागोन खिन्थु BTR मोनसे इन्डिपेन्डेन्सै दङ बेयो दा नैबे BTR सुक्तिनि गेजेरजों अन्तत BTR ओनसोलाव थानाय BTR सरकारा आसाम सरकारनि सायाव डिपेन्डेन्ट नंलिया फ्राय इन्डिपेन्डेन्ट रोखोमै शासन खालामनो हानाय बेबस्था मोनबाय कारण थाखा फैसाखौबो दिनै डाइरेक्ट फान्डिं सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय डाइरेक्ट मोनसिगोन खिन्थु बर' कसारि अट'नमास काउन्सिला आसाम सरकारनि सायाव सम्पुर्णयै डिपेन्डेन्ट जागोन फारागा बेनो बेनिखायनो आं खावलायदों बे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव थानाय बर' रायजोफोरखौ जे कन्टिगुवास एरिया जायफोर दं बिथांमोना निश्चिन्त मनैनो BTR ओनसोलाव हाबगोन आरो जायफ्रा आइसोलेटेड एरिया गामिफ्रा गामि गंसे बिदि गोसारना थानाय बिथांमोना बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव हाबगोन बे फारागखौ अन्तत बिथांमोना क्लियार जानो लायोबानो आं सानो गोनो गोथो जानाङा आरो गोनो गोथो जायालासिनो जिहेतु जिखुनु माबा काउन्सिल मोनसे काउन्सिल हाबखागोन हय BTR हय बर' कसारि अट'नमास काउन्सिल बेयाव हाबखागोन बेनिखायनो गोनो गोथो जायाबा मोजां सर इलेक्सन गोबां फैबाय टेम्पार गोलैगोन नामा इलेक्सना फावसायबाय होननानै दासिमबोथ' माबायाखै कनफार्म जायाखै ओरैनो हेल्थ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया COVID-19 बारायगासिनो बेनिखायनो फावसायनांगौ होननानै माबानि लाइजाम हरदों खिन्थु दाबो माबानिफ्राय इलेक्सन चिफ इलेक्सन अफिसारनिफ्राय दासिमबो जेबो रेसपन्स फैयाखै जेबो डिसिसन फैयाखै बेनिखायनो जों साननैसो नेथ'बावनो गोनां जानो गावो इलेक्सना जथेस्थ' गोलाव जाबाय ओरैनो इलेक्सन प्रसेसनि नियम मथेबा 45 डेज बे अर्डिनेन्स होनायनिफ्राय 45 डेज कमप्लिट जानांगौ जोंहा दा 8 मास जाबाय आरो 8 मास जानायखाय जोंहा ओरैनो बुंनो थाङोब्ला पजिटिभ साइडआवबो जोंहा जादों जथेस्थ' खिन्थु थाखा फैसानि प्रश्न बेयाव फैयो गोबां खरस जायो आरो गोबां खस्थ' बाङो बेनिखायनो जों लुबैदोंमोन जे एसे थाब जायोबा मोजांमोन खिन्थु थेवबो इन केस इलेक्सना किसु डिले जाबाबो जोंहा खोब बारा खहा जागोन जोंहा लाभसो जागोन बेफोरखौ नुदों दाथ' खस्थ' एसे बारा जागोन खरसा एसे बारा थाङो खस्थ'आ एसे बारा जागोन खिन्थु बेनिफिटआ जोंहा बारासिन जागोन बेनिखायनो जों बारा सिन्था खालामाखै टाइमलि जायोबाथ' थिगानो थारमाने उइदिन अक्ट'बर जायोबाथ' आसा खालामदों उइदिन अक्ट'बर जागोन होननानै उइदिन अक्ट'बर जायोबाथ' थिगानो बायचान्स उइदिन अक्ट'बर जायालासे एसे बाङोबाबो जों बारा खर' सायाखै जोंहा जोंनि थाखाय पजिटिभ मोजांसिनसो जागोन नाथाय जोंहा बे खस्थ'आ बांगोन आरो नोंथाङा बेसेबांसो बेसेबां हाबाय ओरैनो दाहालागै जों जिखिनि माबा मोनगोन बे बुथ कमिटि भिलेज कमिटि बेफोरनि हिसाब फैदों 30,000सो भट दासिमहालागै कालेक्ट जाबाय बे भैरबकुन्द समस्तियाव UPPL 30,000 भटआ कालेक्ट जाबाय थांनाय बाराव 2015आव रिपेन्ट एमएलए मात्र 13,000ल'सो मोनदों 13,500 बेसेबांबा भटआ देरहादों खिन्थु जों दासिमहालागै अन्तत 30,000 भट कालेक्ट खालामनो हाबाय आरो हयथ' बे बांनोसो हाबावगौ एसे सम मोनोबा जों बांबावनो हागौ बेनिखायनो जों देरहानाया कनफार्म जानो